नोंथांमोनहाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखाबायानो मा भिडिअ आरो बांसिनानो बे भिडिअखौहाय फेसबुकआवहाय नुदों नङा होमबा थ' आरो बांसिनानो नुवाखै नोंथांमोना गासै भिडिअखौ जोबजासिम नायलां ओरैबायदि मिनिथाव भिडिअ आरोना आंबो फेसबुकआवसो मोनदों बे भिडिअखौ माने गरम एसे जिरायनानै मबाइल थुबाय थाबाय हठाथनो मोनबाय आरोना हठाथनो मोननानै नोंथांमोननो खोनासंहोनो बे भिडिअखौ लाना फैबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लानो हागोन आरोना बांद्राय गोलाव नङा फेसबुकआवसो मोन्दोंमोन नालाय बेफोरबायदिनो माने रिल्स नायलांबाय थानायाव नोंथांमोना नायना लानो हागोन आरोना बे भिडिअखौ बिदिब्ला नायना लादो हे आटाते कमेन्ट दिसे हे बेगेनाथ' सिफा थुमाबा दिसे फान्थावखौ नोंनि हिन्जावनि सिफायाव हुमाय दिबि मिथिबाय आबौ नोङो मानो बिबायदि कमेन्ट मानो खालामो हेनेके कमेन्ट करबा लाज नालगे बुरा लकरा आङो मा खाराब भिडिअ बनाय दं नोंनि सिफायाव खुसा তোর सिफा थुमाबि आरो তোর टिभि सिफा थुमाबि खोनाबाय दा मा बुंखो थाम्बनेल आरो टाइटेलखौ आं ओरैनो लिराखैथ' मोनथिबायना बे भिडिअ जेरै बेखौसो लिरदों आं मोनथिबायना भिडिअआ माबायदि माने टाइटेलखौबो बेबायदिनो लिरना होदों आरोना थ' एसे गरम आरोना बेनिखायनो आं एसे बार जानोबो फैखाबाय बिथिंगालि बार गैथारा तामाम गरम दिनि थ' मायाव थागोन मायाव थाया जादों आरोना नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ नुबायानो गरमाव आङो जिरायना थानायावथ' बे भिडिअखौ बेफोरबायदि रिल्स नायलांबाय थानायाव खोबनो नुना होबाय आरोना नोंथांमोनाथ' नुखाबायानो मा बुंखो माने मा मानसि मोनथिला आरोना मायाबा बर' लिरोमोनलै आं बावगारबाय थ' नङाबा खोन्थाना होनो हागौमोन नोंथांमोननो फेसबुकआवहाय माने बर' रायलायनायखौ मोजां नांसैयो आरोना नोंथांमोनाथ' खोनाखाबायानो माबायदि रायलायदो बर'खौहाय थ' बिनोमोन लोगोफोर आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय आरोना जास्ट ओरैनो नर्मेल जाबाय नर्मेल माने मा बुंखो मा माखो आं बेखौ दिन्थिबाय आरोना नोंथांमोननो बे भिडिअखौहाय फेसबुकआव मोनदों नालाय आरो बांसिनानो बेखौ फेसबुकआवहाय नुदों नङा होमबा थ' गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसै गासैबो शेयार खालामना होबानो जाबाय आरोना थ' बाय बाय